जायफ्रा धोरोमिया हाबा मावनानै नासयजादों बिसोरो बोर होजाग्रा सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। प्रेज द लर्ड। बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों ओरैबायदि बाथ्रा लानानै फैदों जेरावहाय जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि थाखाय, जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ बुंथिंनायनि थाखाय गोथाङै सिथारजादों। येस, गोथाङै सिथारजादों। बेबायदि जारिमिनखौ नोंथांमोननो बुंनो होननानै लाना फैदों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों गोबां आशीर्बाद मोनगोन, बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनगोन। मानोना बोसोना ओरैहाय बुंदों, जायफ्रा धोरोमिया हाबा मावनानै नासयजादों बिसोरो बोर होजाग्रा सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ रोखा खालामदों। इसोरनि खामानि मावग्रा बेक्तिफोर जायफ्रा नासयजादों सोरगो रायजोआ बिसोरनि होननानै। दे अब्ला प्रियफोर, बेबायदिनो सोमोनांथाव बाथ्राफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइकआ आंखौ गोबां मटिभेट खालामो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायनानै आशीर्बाद मोनदोंब्ला आरो गुबुनाबो बे भिडिअखौ मोनथिनांगौ एबा बे भिडिअनि बाथ्राफोरखौ मोनथिनांगौ होननानै सानोब्ला नोंथाङा शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बाथ्रा फारसे जों आवगायलांदोनि। जिसु ख्रिस्टआ मांखरनिफ्राय सिखांफिनबाय, बेनि उनावहाय बुहुमाव 40 दिन 40 हर थाबाय, सोरगो रायजोआव थांबाय, बेनि उनावहाय गोथार जिउखौ, गोथार आत्माखौ पृथिबियाव हरबाय आरो पेन्टेकस्टनि सानाव नाजावबाय। जों बेखौ मोनथिनो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, बेनि उनावहाय जोङो नुनो मोनदों गोबां बे जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा बेक्तिफोर ओंखारबाय आरो गोबां मण्डलिफोर जाबाय, गोबां सुबुंफोर जाबाय आरो इसोरखौ, बे जिसु ख्रिस्टखौ नाजावग्राया गोबांनिख्रुइ गोबां जालांबाय थादों। आरो बै समावहायनो गोबां बांनायनि गेजेरजों इसोरनि खामानिखौ मावनो एसे बादुलाबो जादों। गावजों गाव नांज्लाय खमज्लायफोरखौबो जोङो नुनो मोनदों। थिग बै समावहायनो बिथांमोना सानज्लायबाय, जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय, जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ माबायदि फुवारगोन, जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ माबायदि जोङो गुबुननो फोरमायगोन, बेफोर बाथ्राखौ बिथांमोना सानज्लायबाय आरो गावसिनि गेजेराव जिथु दाङाबाजि, एना एनि खमज्लायनाय एबा गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनाय, बेफोर गासैखौबो फोजोबनानै जिसु ख्रिस्टनि खामानि मावगोन, माबायदि मावगोन बेखौ बिसोरो सिन्था खालामबाय। आरो बिसोरनि गेजेराव बिसोरो बेखौनो सिद्धान्त खालामबाय, फाइनाल खालामबाय जे जोङो मानसि सायख'नांसिगोन, जोङो मानसि थिनहरनांसिगोन। जायफोरा जिसु ख्रिस्टनि बिसय मोनथियाखै बिसोरनो लागै जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ मोनथिहोनो थाखाय जोङो मानसि सायख'नांगोन। आरो बे बाथ्राखौ बिथांमोना फाइनाल खालामबाय आरो बेबायदिनो मानसिखौ सायख'बाय। सायख'जानाय मानसिफोरनि मुंफोरखौहाय जोङो थिनहरजानाय 6 बाला 5 सिरियावहाय मोननो हायो। फरायना होनि। हानजानि बयबो मानसिफ्रा बे बाथ्राखौ हामजादों आरो बिसोरो फोथायग्रा आरो गोथार जिउजों सुफुंजानानै स्टेफान आरो फिलिप, प्रकरास, निकानर, तिमन, पारमेनास आरो निकलासखौ सायख'दों। निकलासआ जुदायारि धोरोम नाजावनाय एन्टियकनि सासे मानसिमोन। बिसोरनो गासै सायख'जानाय 6 जन बेक्तिफोर, मिशनारि हिसाबै खामानि मावनो ओंखारनाय सायख'जानाय बेक्तिफोर। बिसोर गासै 6 जन बेक्तिफोरा इसोरनि गोथार जिउजों सुफुंजानानै बिसोर दाब दाब जायगाफोराव थांबाय। अनजाग्रा प्रियफोर, आङो बे 6 जननि गेजेरनिफ्राय केवल सासेल' बेक्तिनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों। बे जाहैबाय स्टेफान। जाय स्टेफाना जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ बुंनो थाखाय जुदायारिफोरनि गेजेराव ओंखारलांदों, सिनागग गोथार मन्दिराव ओंखारलांदों आरो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ बुंदों। गोबां जायगाफोराव जिसु ख्रिस्टनि गोथार जिउनि गेजेरजों गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ स्टेफाना मावदों आरो स्टेफाननि बुंनायजों गोबां मानसिफोरा थारैनो जिसु ख्रिस्टखौ नाजावदों। गोबां जुदायारिफोरनि जिथु लिडारफोर दङमोन, दैदेनगिरिफोर दंमोन, गुरुफोर दंमोन, बिथांमोनाबो जिसु ख्रिस्टखौ नाजावदों। नाथाय जेब्ला स्टेफाना गोबां बाथ्राफोरखौ बुंथिंदों, गोबां बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ, गाहाम रादाबखौ होथिंगासिनो दङ, बै समावहाय माखासे मानसिफोरा स्टेफाननि खामानि मावनायखौ मोजां मोनाखै। स्टेफानखौ सिथारनो थाखाय खायदा खालामखोमाबाय। थोंजोङैथ' हालिया, मानोना स्टेफाना जि बाथ्राफोरखौ बुंदों बियो सैथो बाथ्राफोरखौ बुंदों। दा बेयावहाय थोंजोङैब्ला स्टेफानखौ सिथारनो हानाय नङा, दायनिगिरि खालामनो हानाय नङा। दा बेयावहाय माखासे दुथां मानसिफोरा, गाज्रि मानसिफोरा माखासे 2-3 मानसिफोरनो फैसा होनानै बाथ्रा बुंनो, साखि होहोनो थाखाय, गाज्रि साखि होहोनो थाखाय तैयार खालामबाय। बे साखियानो बेनो जे स्टेफाना मुसिनि आयेननि सोमोन्दै बिरुद्धि बुङो, इसोरनि बिरुद्धि बाथ्रा बुङो होननानै साखि फैसा होनानै तैयार खालामबाय। आरो थारैनो सानसेखालि
स्टेफानखौ गाज्रि दुथांफोरा हमबाय आरो आयेन गुरुफोरनि आयेन सायग्राफोरनि खाथियाव लानानै थांबाय आरो आयेन सायग्राफोरनि खाथियावहाय बै बायनानै बानायनाय जिथु साखि होग्राफोर बिसोरखौ बाथ्राखौ बुंहोबाय जे स्टेफाना थारैनो बेबायदि बाथ्रा बुंमारदोंना होननानै आरो बै समावहाय बै साखि जायफोरा रां लानानै साखि होनो ओंखारदों बिसोर बुंबाय औ थारैनो बे स्टेफाना मुसिनि बेरेखा मुसिनि आयेननि बेरेखा बाथ्रा बुङो इसोरनि बेरेखा बाथ्राफोरखौ बुङो होननानै साखि होबाय। बेनि उनावहाय जोङो नुनो मोनबाय आयेन गुरुफोरा आयेन सायख'ग्राफोरा बिसोरबो बिसोरनि साखि होनाय बाथ्राखौ मानिबाय आरो स्टेफानखौहाय सिथारनो थाखाय हुकुम होबाय आरो बे सिथारनाया सिखाजों दानस'नाय नङा फासि होनाय नङा बे जाहैबाय अन्थाइजों खुबैथारनायनि हुकुम होबाय आरो बेबायदिनो स्टेफानखौ अन्थाइजों खुबैथारबाय। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मोनथिगौना जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि थाखाय गिबि सेथि मार्टियार्स सेथि मुंख्लंआ स्टेफानानो सेथि मुंख्लं जिसु ख्रिस्टनि मुङै गिबि सिथारजानाय व्यक्तिमोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर जाय जारिमिनखौ जोङो थोनहरजानायनि 6 बालाब 1 सिरिनिफ्राय लानानै 8 बालाबसिम मोननो हायो नोंथांमोना गावनो देहेन खालामगोन गावनो फरायगोन नोंथाङा आरोबाव मोजांसिन बुजिसिननो हागोन। प्रियफोर इसोरनि बोसोना जोंखौ थुलुंगा होदों जोंखौ मिथिहोदों धन्य जाया धोरोमियानि खामानि मावो इसोरनि रायजोआ बिसोरनिनो होननानै जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों। जायफ्रा धोरोमिया हाबा मावनानै नासयजादों बिसोरो बोर होजाग्रा सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो प्रेज द लर्ड मथाइ 5 बालाब 10 सिरि। अनजाग्रा प्रियफोर बे बोसोनखौ जोङो गोसोआव लानांगौ बे बोसोनखौ जोङो देहेन खालामनांगौ। जिसु ख्रिस्टनि बुंनाय बोसोना मा जायफ्रा धोरोमिया हाबा मावनो नासयजायो मावनायावहाय बिसोरो बोर होजाग्रा। अनजाग्रा प्रियफोर दिनै जिसु ख्रिस्टनि खामानि मावनायाव बबेयावहाय नासयजायै दङ? दिनै जोङो जोंनि भारताव जोंनि आसामाव जोंनि बर' ओनसोलाव जेरावहायबो जोङो नुनो मोनदों खोनादों नुगासिनो दङ जे साफ्रोमबो ख्रिस्टियान व्यक्तिफ्रा नासयजागासिनो दङ। बावैसो जोंनि ओनसोलावहाय ख्रिस्टियान स्कुलखौ लानानै नासयगासिनो दङ ख्रिस्टियान व्यक्तिफोरखौ नासयगासिनो दङ। जिसु ख्रिस्टनि जिथु हिलिं खालामनाय जिसु ख्रिस्टनि जिथु आशीर्बादनि गेजेरजों बोरनि गेजेरजों मानसिफोरा बेमार आजार सोखाजादों बे बिसयावबो दिनै नासयजादों। अनजाग्रा ख्रिस्टियान प्रियफोर माब्लाबाबो नार्भास जानो नाङा माब्लाबाबो गावखौ लोरबां खालामनो नाङा मानोना जोंहा इसोरनि खामानि मावनायाव जिसु ख्रिस्टखौ सिबिनायाव जिसु ख्रिस्टखौ दाव दाव खालामनायाव जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ होनायाव जोंहा बोर दङ। येस जोंहा बोर दङ बे बाथ्राखौ लागारबो गोसोआव ला। माब्लाबाबो नोंथाङा नार्भास जानो नाङा माब्लाबाबो नोंथाङा गावखौ उदास खालामना लानो नाङा अमासि खालामना लानो नाङा। इसोरा नोंथांजों लोगोसे दङ आंजों लोगोसे दङ। इसोरनि खामानि मावनायाव धोरोमियानि खामानि मावनायाव बोर दङ होननानैहाय जिसु ख्रिस्टआ जोंखौ प्रतिज्ञा खालामदों जोंनो मोनथिहोदों। दा बेयावहाय जों बे बोरखौ सानफ्रोमबो लानि नासयजानाय दङ प्रियफोर दुखु दाहा खैफोद मोननो हागौ जिसु ख्रिस्टनि खामानि मावनायाव मानोना जों जागायजेननायनिफ्राय जारिमिनाव मोनबोदों सेथि मार्टियार स्टेफाना सेथि मार्टियार जादों अन्थाइजों खुबैथारजादों आरो बिनि उनावहाय दिनैसिम गोबां लाख लाख ख्रिस्टियान मिशनारिसफोरा ख्रिस्टियान गामिफोरा ख्रिस्टियान नखरफोरा ख्रिस्टियान फिसाजोफोरा ख्रिस्टियान हिन्जावफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय व्यक्तिफोरा गोबां थैनो गोनां जादों सिथार जादों दानथार जाखोमादों बहाबा दानथार जाखोमादों बहाबा गावखोमा जादों बहाबा सिथार खोमा जादों बहाबा जिनाहारि खालामजाखोमादों। गोबां रोखोमनि ख्रिस्टियानफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय सैसोनो गोनां जादों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर गोसोआव बोलो खालामगोन धोरोमियानि खामानि मावनायाव बोर दं बेखौल' बुङाखै केबल बोर दङल' होननानै बुंनानै फोजोबाखै सोरगो रायजोआ बिसोरनिनो होननानैहाय बुंदों। अनजाग्रा प्रियफोर सोरगो रायजोआ नोंथांनि सोरगो रायजोआ आंनि सोरगो रायजोआ जों बयनि जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय दिनै जिसु ख्रिस्टनि बोसोनफोरखौ होगासिनो दङ जिसु ख्रिस्टखौ खुलुमगासिनो दङ जिसु ख्रिस्टखौ दाव दाव खालामगासिनो दङ जिसु ख्रिस्टखौ दाव दाव खालामजानायनि थाखाय नासयजादों। जों बयहाबो आशीर्बाद दङ बोर दङ आरो सोरगो रायजो दङ। बे इसोरनि बाख्नायजानाय जाथोंसै। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो माबा मोनसे बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों होनना आं फोथायदों आरो लोगोसे नोंथाङा आशीर्बाद मोनदों। नोंथाङा जुदि सानोब्ला बे बाथ्राखौ गुबुनाबो गोसोआव फैनांगौ एबा बे आशीर्बादखौ गुबुनाबो मोननांगौ होननानै अब्लाना नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर दिनैनि थाखाय बे भिडिअखौ बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।